Asal, guru suka laparan ini masih ya. Tunggu lainnya. Mana masih kah? Bilang ni siapa? Lainnya sekarang ini jauh ini nama lainnya. Sana ini malam hari kan. Moजां मोनबाय नोंखौ गोसोनि खनायाव नोंनि लिरना दोनबाय नोंखौ आगै सना मोजां मोनबाय नोंखौ गोसोनि खनायाव नोंनि लिरना दोनबाय नोंखौ सिमां मोखां गेलेफैया अरायनो आंनि खाथियाव नुब्ला बागाव खाङो गोसोआ आंनि सिमां मोखां गेलेफैया अरायनो आंनि खाथियाव नुब्ला बागाव खाङो गोसोआ आंनि आगै सना मोजां मोनबाय नोंखौ गोसोनि खनायाव नोंनि लिरना दोनबाय नोंखौ Bukan lah Mia, manis sudah bila. Ziri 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 bohina Ratnaw nungi thangla Samsiyaw di hulayla Hep Hawainay nungi somaynay nuye Siri siri zanjiko nungi bilin sani Lasia bu. Ziri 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 bohina Ratnaw nungi thangla Samsiyaw di hulayla Hawainay nungi somaynay nuye Sere sere janjiko nungi bilin sani आगै सना मोजां मोनबाय नोंखौ गोसोनि खनायाव नोंनि लिरना दोनबाय मुंखौ आगै सना मोजां मोनबाय नोंखौ गोसोनि खनायाव नोंनि लिरना दोनबाय मुंखौ खुरैसे खुरैथा फिसा थांगोन जों आलो गोजोन रुजु रुमु रायजो जागोन जों खुरैसे खुरैथा फिसा थांगोन जों आलो गोजोन रुजु रुमु रायजो जागोन जों जखासे जखायनै जखायथाम गथ' खांगोन जों आलो गोजोन अनज्लायनानै संसार जागोन जों बाबु बिमा नानि बिफा होनना गाबज्रियो गोसो जाथारबाय सना आंबो देग्लायनो बाबु बिमा नानि बिफा होनना गाबज्रियो गोसो जाथारबाय आगै आंबो देग्लायनो आंबो देग्लायनो आंबो देग्लायनो आगै आंबो देग्लायनो आगै सना आंनि बिखानि फिथिखा आगै सना आंनि बिखानि फिथिखा आगै सना आंनि